खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक जानायखौ लोब्बा लानानै सा 22 हमजाबाय। मैराबारियाव गं 438 सिम कार्डजों लोगोसे सासे हमजादों। आनजाद सोलिफुनाय समावनो नकल सोंथि बिलाइनि गोसोम फालांगि। आसामनि रांखान्थियारि थासारिया श्रीलंकानि बायदि बुंदों अखिल गगৈ। गसाइगावआव खुख्रिजों गाग्लोबनानै सासे सुबुंखौ जिउ फोजोबदों। गसाइगावआव ब्रयलार दाउ लाबोनाय गंनै गारि जब्द खालामदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक जानायखौ लोब्बा लानानै सा 22 हमजाबाय। मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि सोंथि बिलाइया आनजाद जानायनि सिगांनो लिक जानाय जाथायनि सायाव CIDनि नायबिजिरनाया सोलिगासिनो थानाय समावनो सा 22 सुबुंखौ हमनो हाबाय। समबारखालि CIDआ गुवाहाटी कालीपारायाव थानाय भावरी देवी चारावगी मुगबती फरायसालिनि आनजाद सामलायगिरि, फोरोंगिरि आरो मावफारियाखौ लानानै 3 सुबुंखौ जेरा खालामफुनाय समावनो रायजोनि गुबुन जायगानिफ्राय पेपार लिक खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय माखासे सुबुंखौ हमनो हायो। सा 22 सुबुंखौ गुवाहाटी, नर्थ लखिमपुर, धेमाजि, शदिया, डिब्रुगड़ आरो तिनसुकियानिफ्राय हमनो हादों। रिपर्ट बायदिब्ला मेट्रिकनि बिगियान आयदानि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायखौ लोब्बा लानानै दासिम लखिमपुरनिफ्राय 5, धेमाजिनिफ्राय सासे, डिब्रुगड़निफ्राय सासेनि माखासेखौ तिनसुकिया आरो गुवाहाटीनिफ्राय हमनो हादों। बबेखानि हमजानाय बांसिन सुबुङानो फरायसाफोर। मिथिनो हानाय बायदिब्ला बै फरायसाफ्रा WhatsAppनि जोहै सोंथि बिलाइखौ मोननो हादोंमोन। गुबुन फारसे गुवाहाटीनि भावरी देवी चारावगी मुगबती फरायसालिनिफ्राय आनजादनि सिगांनो सोंथि बिलाइनि मोनसे थफ्ला गोमादों। ओरैहाय सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायखौ लानानै CIDआ मैया सेबानि चिफ एग्जामिनेशन कन्ट्रलार जिमली काकति सयकिया आरो एग्जामिनेशन कन्ट्रलार नयनज्योति शर्माखौ जेरा खालामदोंमोन। मख'नो गोनांदि आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायनि हेंथायै नयनज्योति शर्माया पुलिसनो एजाहार होदोंमोनब्लाबो पुलिसआ बे एजाहारखौ CIDनो गथायदों आरो CIDआ 3/23 नम्बराव केस रेजिस्टार खालामनानै बेनि सायाव नायबिजिरनो लादों। आसामाव सासे पाकिस्तानी एजेन्ट हमनो हानाय जाथायखौ लोब्बा लानानै गोदान सुलुंफोरा सोराङाव फैदों। बे समावनो मैराबारियाव गं 438 गोथां सिम कार्डजों लोगोसे सासे सुबुं हमजानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। रिपर्ट बायदिब्ला मरिगाव जिल्लानि क्राइम ब्रान्चनि एडिशनेल SP समिरन बैसोनि दैदेननायाव अपारेशन खालामनानै मैराबारिनिफ्राय गं 438 गोथां सिम कार्डजों लोगोसे मफिदुल इस्लाम मुंनि सासे सुबुंखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि मफिदुल इस्लामा मैराबारि लेरिंबारिनि थागिबि। पुलिसआ मफिदुल इस्लामखौ गावनि न'निफ्राय एरेस्ट खालामदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि सरसलानिफ्राय बाहारुल मुंनि सासे पाकिस्तानी एजेन्टखौ पुलिसआ एरेस्ट खालामनायनि उनाव बिनो सिम कार्ड जगायनायनि सन्देहआव मफिदुल इस्लामखौ एरेस्ट खालामदोंमोन। ओरैहाय पुलिसआ मफिदुलखौ एरेस्ट खालामनायनि उनाव बिनि न'आवबो सिग्रोमो, जेराव न'निफ्राय गं 438 गोथां सिम कार्डफोरखौ पुलिसआ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि पाकिस्तानी एजेन्टजों सोमोन्दो थानायनि सन्देहआव हमजानाय मफिदुल इस्लामनिफ्राय गं 438 गोथां सिम कार्डफोर बोखांनो हानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। मेट्रिक आरो HS जोबथा आनजाद सोलिफुनाय समावनो नकल सोंथि बिलाइनि गोसोम फालांगि सोलिनाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मेट्रिक आरो HS जोबथा आनजाद सोलिफुनाय समावनो माखासे दुथांफोरा नकल सोंथि बिलाइनि गोसोम फालांगि खालामदों। जाउनाव फरायसाफ्रा गोनो गोथोआव गोग्लैदों। मख'नो गोनांदि रायजोआव नकल सोंथि बिलाइनि गोसोम फालांगि सोलिनाय जाथायखौ सोराङाव लाबोदों तितापुरनि बिकि दौला मुंनि सासे फोरोंगिरिया। फोरोंगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला
दुथांफोरा आखाइजों लिरनाय नकल सोंथि बिलाइखौ इन्टारनेटनि जोहै हरो आरो गुबुन गुबुन ससियेल मिडियानि जोहै सोंथि बिलाइनि खौरां हरो। बेनि उनाव गुगल पे आरो फन पेनि जोहै रां हरनायनि उनाव WhatsAppआव सोंथि बिलाइखौ हरो। सोंथि बिलाइनि बेसेना 1,500 निफ्राय 15,000 रांसिम सौहैदों होननानैबो फोरोंगिरिया बुंदों। बबेखानि गोसोम बाजाराव बेबायदि नकल सोंथि बिलाइ बानायनानै माखासे फरायसाफ्रा थगाय जाबाय, मानोना बे सोंथि बिलाइया नकल होननानै मिथिनो हादों। आसामनि रांखान्थियारि थासारिया श्रीलंकानि बायदि। बे बाथ्राखौ बुंदों राइजर दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि MLA उकिल गगैआ। मख'नो गोनांदि आसाम बिधान सभायाव सोलिगासिनो थानाय बाजेट जथुमाव खौरांगिरिनि मोगा-मोगियाव उकिल गगैआ आसामनि रांखान्थियारि थासारिया श्रीलंकानि थासारिजों रोखोमसे होननानै बुंदों। बेजों लोगोसे मिरु सरकारा रायजो सरकारनो दाहार होनायखौ बन्द खालामनानै दोनदों होननानैबो उकिल गगैआ अजद होदों। बबेखानि 2022 मायथाइनि नभेम्बरनिफ्राय आसाम सरकारनि दाहारनि बिबाङा 1,27,073 कौटि रां, नाथाय 2016 मायथाइसिम 41,946 कौटि रांमोन। जोंनि रायजोआबो श्रीलंकानि आथिखाल थासारियाव सौहैनो आरो बारा गोजान गैया होननानै उकिल गगैआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। गसाइगावआव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय, सासे सुबुंखौ खुख्रिजों सुग्लिनानै बुथारदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दावागुरि गामियाव जादों बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हरनि 9 रिंगायाव गसाइगावआव सासे सुबुंखौ दुथांफोरा खुख्रिजों सुग्लिनानै बुथारदों। दुथांफोरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ 2 नं बुरि बाथाम गामिनि थागिरि 32 बोसोर बैसोनि आलि अजगर होननानै सिनायथिदों। गुबुन फारसे खुख्रिजों गाग्लोबनानै बुथारग्रा सुबुंखौ 2 नं हास्रावबारि गामिनि थागिरि सुराब तालुकदारनि फिसाज्ला ताहेर तालुकदार होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाय जानायनि उनावनो आलि अजगरखौ गसाइगावनि RNB सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय बिनि थासारिया जोबोद गोब्राबनि थाखाय बङाइगावआव दैथायहरनो लाहार फाहार खालामनाय समावनो जिउ नागारो। बबेखानि बे बुथारनाय जाथाया मा जाहोननि थाखाय जादों बेयो दासिमबो सोराङाव फैयाखै आरो बेनि बागै गसाइगाव पुलिसा नायबिजिरनो जागायबाय होननानै मिथिनो हादों। गसाइगावआव आयेन बेरेखायै ब्रयलार दाउ लाबोनाय 2 गारि जब्द खालामदों। आसाम सरकारनि होबथानायखौ नेवसिनानै आसामाव गुबुन रायजोनिफ्राय स्रोदै ब्रयलार दाउ लाबोनाय गारि जब्द खालामदों गसाइगाव पुलिसा। आसाम सरकारा होबथानायनि उनावबो गुबुन रायजोनिफ्राय स्रोदै दाउ ब्रयलार लाबोखोमानायनि आन्दोआव सिन्डिकेट हान्जानि लोब्बा थानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै सोरांसि सोनाब बंगनिफ्राय स्रोद लामाजों आसामाव हाबनाय समावनो गसाइगाव धगुलकाटा गामियाव 2 ब्रयलार दाउ लाबोनाय गारिया जाब्रथाय जायो। बेनि उनावनो जायगानि रायजोफोरा 2 गारिखौ हमनो हायो। जाथायनि सोमोन्दै धगुलकाटा गामिनि सुबुंफोरा सिमालटापु पुलिसनिसिम फोरमायहरनायाव पुलिसा जाथायसालियाव थांनानै 2बो ब्रयलार गारिखौ जब्द खालामनानै थानायाव लानानै थाङो। पुलिसा जब्द खालामनाय 2 गारिया ML05Y6329 आरो AS16AC3674 रेजिस्ट्रेशन नम्बरनि होननानै पुलिसा फोरमायदों। ओरैहाय गामिनि रायजोफोरा जाथायसालियाव सौहैनायनि सिगांनो दाउ ब्रयलार लाबोखुमानाय गारि ड्राइभार आरो हेन्डीमेना जाथायसालिनिफ्राय खारखोमा लांदों होननानैबो मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।